दिनैहाय नै गोबावजों लोगो मोनबाय आदामोनखौहाय आदामोनाथ' होजोंसो बेंगलरावसो थायो जाहैबाय ओमफ्राय दाथ' भट होनायनि सम जाबाय दा बे हिसाबैनो ओरै आदामोनाबो सफैनानै दङ जोंनि बे बड'लेण्डआव ओमफ्राय जेनेबा माबायदि मोनफैखो आदा बिराद बरिया गोबाव सम बिराद मोजां मोनदों फैनानै आरो थान्दा थानो मोजां मोनदों आरो भाई एसे गरम जादों थेवब्लाबो थान्दा जालांजोबसिगोन दा बोथोरा मोजां जोंनि बड'लेण्डआव आरो बिराद बरिया बोथोरा जों मोजां मोनदों जों दा भट होनो थाखाय फैदों नै जों बयखौबो लोगो मोनजोबदों इउटुबार नै जोंना दंखायो गासिबो दंजोबो ओमफ्राय माबाफोर सोंबावनांगौ नामा सोंनांगौआ बेनो ओमफ्राय ओरैहाय जोंना बाजै नै माबायदि मोनफैदों मोजां नांदों बिराद मोजां मोनफैदों जोङो दा दुङाबो सुवाबो मोजां मोनफैबाय बाजैयाथ' आंखौ लिंहरबाय थाथियो बेंगलराव फैदो होननानै टिकेट दानलायना हरनो नागिरनो जोंना आदाया आंनोहाय होमब्लाबो आं थांनो रोङा खेबसेबो ओमफ्राय दा नै ओरैहाय नानि माबायदि मोनदों मोजां मोनदों नै जोंने लंपेन्टआ ओमफ्राय ओरै नानिया नै शुट खालामबाय एसे भिडिअबो लानाय जाबाय ने ओमफ्राय दाथ' आदामोननि बिगोल चेनेलाव नुखागोन बे भिडिअखौहाय दिनैहाय बिराद मोजां लादों बिथांमोना बे जाब्रां ब्रिजआवहाय ओमफ्राय दा औ दा बिसिनि चेनेलाव नुगोन आरोखि नै मा लाखो गावसोरसो मिथिसिगौ आरोखि एसे आइजेंबो दंलायो नै औ ओमफ्राय नै ओरैहाय नायाथ' बिराद मोनगासिनो नोंसिनि होजों ओमफ्राय माला थांफिनगोन थांफिननाया र' टिकेट दानथ'वाखै उनाव थांनोसै ने सैमायाबो थाबोबाय होजों दा सोर नायगोन इयो सैमाखौ ए खम गाबबाय इयो सैमाया ओमफ्राय नानिया माबायदि मोनदोंलै ओमफ्राय नानि सासेया मोजां मोनदों औ बे बिब' ओमफ्राय नैबे बिनानाव जाहैबाय गोजौ आंनिफ्राय जौसिनबाव नै जौसिन ओमफ्राय ओंखायनो दोनला र' आं एसे देखायनि दे बे केमेरा होनानै नों देखायलाय दैलाय आदा केमेरा दैलाय आंनिफ्राय जौसिन मानसिफोरा फोथायनाय नङा र' आं थादो नायलां जाबाय नै समान मोजां नांदों आरोखि लोगो मोननानैहाय नानिया जौसिन एसे गानना फैखादों आंबो बिराद मोजां मोनदों आरो ओमफ्राय नै ओरैहाय जोंना ओमफ्राय दा दसे लोगो मोननानैहाय एसे भिडिअ लालायनाय जाहैबाय दिनैहाय आदामोनाबोथ' लाखादों ओमफ्राय नै बियो जाहैबाय